दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादनि जि मोनसे जथाय सोमावसारनाय दुधनै गैंरेप इन्सिडेन्ट आरो हिरनमय खाख्लारिखौ बारबारिक भाबै मार्डार खालामनायनि एगेन्स्टआव जि जोङो साननैनि धाराबाहिक जि आन्दोलन लादोंमोन जोङो बे सोमावसारनायखौ जोङो दोनथ'बाय आरो जोङो सोमावसारनायखौ आबुङै जोङो उइथड्र खालामाखै बेखौ जों दोनथ'दोंसो कारन न्याय बिसार जि बिसार प्रक्रिया जि जास्टिस बे जिहेतु माने सिस्टेमेटिकेलि सम लायो बेखायनो जोङो फास्ट ट्रेक कर्टआव गोख्रै खम समनि गेजेराव न्याय होनांगौ फासि होनांगौ बा माने डेथ पेनाल्टि होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। दा दोनथ'नायनि गुबै जाहोना जाबाय दहाय फुंनि समनिफ्रायनो मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि डाइरेक्शन निर्देश बायदियै आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांमोना जोंजों टेलिफनिक कनभारसेसन 3 टाइम्स खोलोबथाम लेभेलनि डिसकासन जों बिथांमोना रायज्लायहरदों आरो बे बेलायाव बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङाबो गासै बे आन्दोलन न्याय बेबस्था सरकारनि एक्सननि सायाव बिथाङाबो एक्टिभलि खामानि मावगासिनो दङ सावरायबाय थादों आरो आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङाबो दाख्लै बिथाङा माने बिनि सायाव खोथा बुंदों आरो नैबे सरकारनि इनिशिएटिभ एक्सननि सायाव बिथाङाबो गिबि मन्त्रिखौ प्रेसार होदों। दा बेखायनो बे गासैनिबो इनिशिएटिभआव दिनै बे समाव आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया दुधनै फारसे थांगासिनो दङ। दसे समनि गेजेरावनो बिथाङा दुधनैयाव बालापारा गामि हिरनमय खाख्लारि जाय दुखुथिया जोंनि हिरनमय खाख्लारिया अन्याय इनाय भाबै बुथारजादोंमोन बे दुखुथिया न'खराव बिथाङा सहैनानै दुधनैनि मिडियाफोरनि गेजेराव एबसु आरो गासै बर' माहारियारि आफाद गौथुम गुबुन गुबुन हारिनि गौथुमफोरनि जथाय जि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि जिफोर दाबिमोन फास्ट ट्रेक कर्टआव लांनाय कम्पेनसेसन होनाय दायनिगिरिया जाहाथे स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसिम पानिशमेन्ट मोनो माने डेथ पेनाल्टि मोनो जि दाबि दङ बे दाबिखौ सरकारा कारजकरि खालामनानै एक्सन लानानै मावलांनो होननानै बिथाङा जोंनो प्रतिश्रुति होदों बिथाङा आश्वस्त खालामदों आरो जोंहा बिथांनि बेबायदि खेबनै खेबथाम बारे बारे जोंजों कनभारसेसन बा सावरायनायनि उनाव जोङो सरकारनिसिम फोथायनाय लाखिदों बिथांमोननि इनिशिएटिभखौ जोङो बिसास खालामदों वेलकाम खालामदों। सोमावसारनायनि उनावसो सरकारा दिनै सिरि मोनदों। सोमावसारगौमानि बिथांमोना दुधनै इन्सिडेन्टखौ गुरुत्वखौनो लायाखैमोन। माजबाद काण्ड ढेकियाजुलि काण्ड गुबुन गुबुन काण्डनि सायाव बिथांमोना बेस्थ' सुनिल गगৈ काण्ड किन्तु दुधनै काण्डखौ बिथांमोना सिरियास लायाखैमोन। दिनै बिथांमोना सिरियासलि लानानै बिनि थाखाय फिजिकेलि दुधनैयाव थांनानै आफादफोरजों गौथुमफोरजों रायलायनाय आरो हिरनमय खाख्लारिनि न'खराव थांनानै जोंनि दाबिखौ गनायना लानायनि गेजेरजों मावफुंनायनि थाखाय बिथाङा प्रतिश्रुति होदों। दा बेखायनो जोङो सोमावसारनायखौ दोनथ'बाय। सोमावसारनाया उननि समाव जिखुनु पर्यायाव जाफिननो हायो जुदि जोङो राइट टाइमाव जास्टिस मोनाब्ला आरो दायनिगिरिफोरा जुदि बोरैबा आयेननि माने बेबस्था लानानै जुदि बिथांमोना गनायनि लामा लायोबा बिनि बिरुद्धै जोङो सोमावसारगोन। जोंनो जास्टिस नांगौ आरो जोंनि सोमावसारबाय थानाय समावनो मैयानिफ्राय जोङो दिनैसिम लागातार साननै सोमावसारबाय। मैया हराव माने दिनै थांनाय मोनायाव हिरनमय खाख्लारिखौ बुथारग्रा आरोबाव सासे दायनिगिरि सानै दायनिगिरिया खारखोमानानै दंमोन। सासे दायनिगिरिखौ मैया एरेस्ट खालामदों आरो गुबुन सासे दायनिगिरिखौबो एरेस्ट खालामगोन होननानै पुलिस प्रसासना खोथा होदों। दा बेखायनो जोंनि सोमावसारनाया फिथाइ थायदों बे ओरैनो दैयाव थाङाखै आरो सोमावसारनायनि फिथाइनि गेजेरजों जोङो न्याय मोनगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। गोजोन्थों।